बिसोरो फेरेंगानि एनजिअ दंफां खावोनै गावसोरो लेबार सोयो हाग्रायावहाय ओमफ्राय खावो बिटिआरनि हाग्रा बिफानाव मा सोलिदों रायजोफोरनि अजद बायदिब्ला एनजिअखौ दंफां दाननायखौ रैखाथिनि थाखाय बे एनजिअखौ दानानै जादोंमोन नाथाय बे एनजिअआनो दंफां दाननाय आरो फालांगिरि खालामनायाव मुखुब बे बाथ्राखौ अजद दैखांदों आरो बे बाथ्राया मैयाहाय मोनायाव सोराङाव फैदों खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो आथिखालनि बिटिआरनि हाग्रा बिफाना गोबां गोख्रों आरो माखासे बर' सुबुंफोरा गावथारजाबायबो थैबायबो दा बेनि गेजेरावनो मोनसे गोदान महरा सोराङाव फैदों रायजोफोरनि अजद बायदिब्ला एनजिअनि मानसिफ्रानो दंफां दाननाय आरो फालांगिरि खालामनो मुखुब ओरैबायदि नाथाय बिटिआरनि हाग्रा बिफाननिफ्राय बुंनाय बायदिब्ला सिगांहाय मा बुंदोंमोन नोंथांमोना बेखौ मिथिखायो गावथारदों मानसिफोरखौ गावथारलाबायदोंमोन नाथाय दा गावसोरनो बिदिब्ला मालायखौ मानि थाखाय गावथारखो बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि आरो दा बेनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जायबा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बा बिआर फेरेंगा बिथाङा मा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन बिथांनाव सोंथि खालामनांगौ खौरांगिरिफोरा आं बेखौनो खावलायो अब्ला मा बुंखो रायजोफोरा बेखौ खोनासंदो बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकामान्डनि मानसिफोरजों आं एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन बिथांमोना होनो हायाखै थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों लोगो मोनहैनानै आं सोंदों बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हा होनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो बेबायदि आं अनेक बार एनजिअनि मानसिफ्रा बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेबो जाबाय थादोंमोन आं खोनानायावथ' आङो ओरैनो खुन्थाम खुन्ब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वर्कार हिसाबै आंबो सासे दङ जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन बिथांमोनाबो दा बाइट होगोन सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा बेथ' बिराद दुखु गोनांथाव जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय बिथांमोना दिनै दंफां जब्द खालामनो हादों बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हागोन ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों बेबायदिनो गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नारस्रि बेफोरबायदि खालामदों बेफोरखौ जोङो होनाय जागोन बिथांमोनखौ सिनायो नामा सोर सिनायो बिथांमोना जाहैबाय दाउखि दालां बोराय आलु दामफ्ला निहिमिया बिथांमोननि नामा एनजिअ फरेस्टनि बे दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा गैला बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबा गाव न'आवहाय दा बिथांमोननि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरकारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो बिथांमोनखौ आङो बेखौनो आं खावलायनो सानो जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दा मावथों जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकारनिफ्राय मा दंफां दं दिनै बेयावहाय दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा हिसाबै आंबो बारा मिथिया बिदिनो खोनानायाव बिदिनो लालि सेरफां बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बियो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन गासै जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोन्दों माबा हाब्रु फुनलाबायनाय थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय बेनि थाखायनो बिथांमोना मा खालामो हाग्रायाव हाहोनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमै बिथांमोना लाबोदों बिथांमोना गावसोरनो हायो ना सोरखौबा लेबार बिथांमोना लेबार सोयो लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों लेबारफ्रा खोन्थाखादों लेबारफ्रा खोन्थाखानायखा आंनि मिथिनाय बायदिब्ला बिसोरो थारैनो माबायदि जायगानि जानो हागौ
जेनेबा लकेलनि बिसोरो बायजोनि लकेलनिनो बिसोरो एनजिअफ्राथ' सान्तिपुर एलेखा कंग्रें एलेखा बेखिनिनिनो बेखिनि